উচ্ছেদ হোৱা নোহোৱা অসম চৰকাৰে সিদ্ধান্ত নলয়, এইটো BTCয়ে ল'ব। আমাৰ ইয়াত পাৱাৰ নাই। Respected CM of Assam, Dr. Hemanta Biswa Sarma sir, আপোনালৈ মোৰ এটা অনুৰোধ। অটোনমাস কাউন্সিল এৰিয়াৰ বাহিৰত যেহেতু আপুনি নিজেই কৈছে যে কাউন্সিলত ইভিকশন কৰাৰ বাবে পাৱাৰ নাই, কাউন্সিলৰ হাততে পাৱাৰ আছে, কিন্তু অটোনমাস কাউন্সিলৰ বাহিৰত যিমানখিনি আমাৰ ট্ৰাইবেল বেলছ এণ্ড ব্লকছত মাটি আছে আৰু যিমানখিনি নন ট্ৰাইবেল মানুহবোৰে আমাৰ ট্ৰাইবেল বেলছ এণ্ড ব্লকছত মাটিত অবৈধভাৱে দখল কৰি আছে, সিহঁতক ইভিকশন কৰি ক্লিয়াৰ কৰি আমাৰ ট্ৰাইবেল বেলছ এণ্ড ব্লকছত মাটিটো আমাৰ ট্ৰাইবেলৰ হাতত গতাই দিয়ক। আমাৰ পাৱাৰ BTCৰ বাহিৰত, ইয়াত আমাক খালি পুলিচ খুজিলে আমি পুলিচ দিব পাৰিম। উচ্ছেদ BTCত নহয়, BTCত উচ্ছেদ নহয়। BTCত কিহৰ উচ্ছেদ? উচ্ছেদ নহয় BTCত। নথিছ চাফ কৰাৰ কাৰণেতো আমি শুনিছোঁ মানুহবিলাক কমপ্লেইন দিছে, নথিছ চাফ কৰিছে, সেইটো হৈ আছে, সেইকাৰণে মানুহবিলাক মোক সুধিছে যে এইটো কি হ'ব। সেইকাৰণে মই কৈছোঁ এই বিষয়টো লৈ CM ছাৰৰ লগত মই আলোচনা কৰিম, বাছ। ট্ৰাইবেল বেলছ এণ্ড ব্লকসनि हायाव दखल खालामनानै थाग्रा नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ इभिकसन खालामनांगौ ना खालामनाङा मान गोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोन बे भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों कमेन्ट शेयार खालामहरनो दाबाव। बेनि सिगां आं नैबे मोनसे बाथ्राखौ बुंनो नाजागोन, जों बर' हारिया मोनथाम गोजोन गोरोबथा खालामबाय, BAC, BTC आरो BTR। मोनथाम गोजोन गोरोबथा खालामखांनायनि उनावहायबो दिनैनि बे समसिमहालागै जों बर' हारिनि बर' फिसाफ्रा मोनसे गोजोन प्लेटफर्माव थानो मोनाखै। आरो जेसेबांखिनि गाज्रि थासारिजों जों ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा बा जों बर' फिसाफोरा मोगा मोगि जानांदों, बै जोंनि ट्राइबेल बेल्स एन्ड ब्लक्सनि हायाव दखल खालामनानै थाग्रा नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजोंनो आरो बिसोरनो जोंखौ लानानै गोबां गाज्रि थाखोनि प्रब्लेम क्रिएट खालामबोबाय थादों आरो दिनैसिमबो खालामगासिनो दङ। दिनै जोङो जोंनि हायाव दखल खालामनानै थाग्रा नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजोंनो बेफोरबायदि इनाय अनागारि अयथाचार खालामजाबाय थानोसै आरो बिसोरनि अयथाचार खालामनायखौ जोङो नायनानै गल'ल' थाबाय थानोसै ना जों माबा मोनसे राहा लानायनि थाखाय साननो साखाफारा जानायनि सम। आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों जे BTC BTR ओनसोलनि सिङाव इभिकसन खालामनो थाखाय जोंहा पावार गैया। BTC BTR ओनसोलाव इभिकसन खालामनायनि गोहोआ पावारा BTC काउन्सिल गभर्नमेन्टनि आखायाव, नाथाय मेजरलि जोंनि ट्राइबेल बेल्स एन्ड ब्लक्सनि हायाव इलिगेलि भाबै इनक्रोचमेन्ट खालामनानै थानाय बै नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ इभिकसन खालामनांगौनि थाखाय बा इभिकसन खालामनानै होनायनि गुबै दायित्वआ स्टेट गभर्नमेन्टनि आखायावनो दङ। साननो गोनां बाथ्रा मान गोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन, 1947 मायथाइयावनो जोंनि बे ट्राइबेल बेल्स एन्ड ब्लक्सनि हाया इमप्लिमेन्टेसन मोनखानाय, जाय समावनोखि आसाम स्टेटनि गिबिसिन चिफ मिनिस्टार मानगोनां गपिनाथ बरदलैनि समावनो जोंनि बे ट्राइबेल बेल्स एन्ड ब्लक्सनि हाया इमप्लिमेन्टेसन मोनखानाय। बै 1947 मायथाइनिफ्राय दिनैयो फैयै 2026 मायथाइ सफैबाय। गोलाव सम जोंनि ट्राइबेल बेल्स एन्ड ब्लक्सनि हायाव दखल खालामनानै थाबोनाय नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ जों दिनैसिमबो इभिकसन खालामनानै होस्रांनानै लानो हादिया आरो इभिकसन खालामनांगौनि थाखाय इभिकसन खालामनानै क्लियार खालामना होनांगौनि थाखाय डिमान्ड खालामनांगौनि गुबै बिबानफोरा जों ट्राइबेल हारिनि बै साफ्रोमबो ट्राइबेल लिडार्सफोरनि आखायाव दंमोन, नाथाय बिसोरो जोंनि ट्राइबेल हारिनि मेजर इस्युफोरखौ लानानै फंसेबो बाथ्रा बुंबोआखै, फंसेबो खामानि मावनो थाखाय बिसोरो आगान होबोआखै, जायनि थाखाय जों दिनै ट्राइबेल हारिनि साफ्रोमबो ट्राइबेल बिदा फंबायमोना बेफोरबायदि गाज्रि मोनसे थासारियाव थानो गोनां जानानै फैदों। आरो लोगोसे बे जोंनि ट्राइबेल बेल्स एन्ड ब्लक्सनि हायाव
इलिगेलि भाबै दखल खालामनानै थाबोनाय बै नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ इभिकसन खालामनांगौनि थाखाय जों बर' हारिनि बर' फिसाफोराल' बाथ्रा बुंबा जानाय नङा। बेनि थाखाय बाथ्रा बुंनांगोन बे आसाम स्टेटआव थानाय थागिबि अरिजिन जेसेबांखि ट्राइबेल हारिनि सुबुंफोर दङ गासैबो इउनाइटेडलि मोनसे आवाजजों ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सआव दखल खालामनानै थानाय नन ट्राइबेल हारिफोरखौ इभिकसन खालामनांगौनि थाखाय सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टखौ जों प्रेसार खालामनांगौ। लोगोसे स्टेन्डिं ट्राइबेल हारिनि साफ्रोमबो लिडार्सफोरा बे इस्युखौ लानानै स्टेट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव डिमान्ड खालामनांगौ। नाथाय जों ट्राइबेल हारिनि रावबो सासेबो पलिटिकेल लिडार्सफोरा बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि दखल खालामनानै थानाय इस्युखौ लानानै स्टेट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ डिमान्ड खालामनाय जों नुबोआखै। मानि थाखाय मिथिगौना? जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव दखल खालामनानै थानाय बै नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा बिसोरनि मोनफा मोनफा भट बेंक, जायनि थाखाय जोंनि ट्राइबेल हारिनि ट्राइबेल पलिटिकेल लिडार्सफोरा बे इस्युखौ लानानै बाथ्रा बुंबोआखै। दिनै जों ट्राइबेल हारिनि माखासे गोबां माहारियारि आफादफोरनि लिडार्सफ्रा दैदेनगिरिफ्रा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि इस्युखौ सुस्रांना होनांगौनि थाखाय दखल खालामनानै थानाय नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ इभिकसन खालामनांगौनि थाखाय स्टेट गभर्नमेन्टखौ प्रेसार खालामदों, सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ प्रेसार खालामदों आरो लास्ट थांनाय 2019 मायथाइयाव इभिकसन खालामनांगौनि थाखाय अर्डार फैदों। अर्डार फैनानैब्लाबो इभिकसन खालामनायखौ जों नुनो मोनाखै। मानि थाखाय? बियो जोंनि पलिटिकेल एंगलनि गेजेरजों सोरबा जोंनि ट्राइबेल हारिनिनो सोरबा पलिटिकेल लिडारनि थुनज्लायनायाव बे इभिकसन खालामनांगौनि हाबाफारिया क्लोज जानानै थादों। दा दिनैयो जोंनि खर'आव जाय नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जनानै दङ बिसोरखौनो जों जुदि गावबा गावनि मोनफा मोनफा भट बेंक महरै जुदि बाहायलांबाय थायोब्ला जोंनि आपकामिं इयुन जेनेरेशना माबे मोनसे थासारियाव थानो गोनां जानानै फैगोन। जेराव दा समनि जाबायदि मोनसे थासारि जोंनि ट्राइबेल हारिनि बेबायदि थासारिखौ जों जुदि लानानै साननानै बाथ्रा बुंनो थाङोब्ला फैबाय थानाय गोलाव समनि उनाव दिनैनिफ्राय लानानै 50 बोसोर बा 100 बोसोरनि उनावहाय जोंनि आपकामिं ट्राइबेल हारिनि इयुन जेनेरेशनफोरा बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव दखल खालामनानै थानाय नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजोंनो इउजलेस खालामजागोन, गादब जानानै बाहायहोजागोन। बे बाथ्राखौ साननानै स्टेन्डिं दानि ट्राइबेल हारिनि साफ्रोमबो लिडार्स आरो पलिटिकेल लिडार्सफ्रा एसे स्ट्रंलि नोजोर होयोब्ला मोजां जागोन। आरो स्पेशली जायफोर ट्राइबेल हारिनि पलिटिकेल लिडार्सफ्रा बै दखल खालामनानै थाग्रा नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ गावबा गावनि मोनफा मोनफा भट बेंक महरै बिसोरो इउज खालामबोदों, बे हाबाफारिनिफ्राय गोजान जा। नंगौना नङा मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन? गोजोन्थों, खुलुमबाय। जय बर' हारिनि, जय बर' बिमानि।